दाथ' जोङो रायजो राजाफोरा एसे खस्थ' मोनदों, जों बेखौ बुंनांगोन। मानोना दिनै बोथोरा गाज्रि जाना होबाय, थेवबो रायजो राजाफ्रा दासिमबो थाङाखै। जोंना मोसानाय कम्पिटिसना दसे उनाव जासिगोन। दा जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय फैनानै जे बोसोरे जोङो बेबायदि मोसानाय कम्पिटिसन हाबाफारिखौ जों लाबाय थायो। आरो जोङो दहाय एसे सिगाङाव गेदेरफोरखौ, गेदेरफ्रा उन्दैफोरनो अननाय जासिनाय बे हाबाफारि जाखांबाय। आरो जोङो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरियाबो बाहागो लाफैनानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों दानि थासारि आरो परिबेस आरो फैबाय थानाय समाव जोङो माबायदि जोङो बैसागु फोरबोखौ फालिनांगौ, सम्पुर्न खोथाफोरखौ लानानै सारा दिनै मोजाङै मोजां रायजो राजाफोरजों सावरायलांबाय। आं सारनिसिमबो, आङो ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै सारनिसिम आं गोजोननाय जासिबाय। मा थांखिजों नोंथांमोना नैबे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों? जोंनि थांखिया बेनो जे जोङो गोदोनिफ्रायनो जोङो फालिबोनाय जे बैसागु फोरबोआ जोंनि बर' हारिनि मोनसे एंगार हायै फोरबो, जों बेखौ नांगोन। बे फोरबोजों जोंहा राव, हारिमु, थुनलाइ गासिबो, जोङो जानाय लोंनाय, दामनाय देनाय, खननाय, मोसानाय गासिबो बिथिङानो दिनै बेयाव बेरखांनानै दंजोबो। बेनि थाखायनो आङो बे फोरबोखौ जोङो साफ्रोमबो दिनै फालिनांगौ होननानै सानो। मानोना जोङो दिनै बे फोरबोखौ जोङो इयुन जेनेरेसननो जोङो फोरोंनानै गालाङाबा जोङो बे फोरबोखौ जोङो बावनानै थांगोन। ओंखायनो जोङो दानिफ्रायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोङो खौसेयै जोङो जोंनि उन जेनेरेसन जे फंबाय बिनानावमोनखौ जोङो फोरोंलांनांगोन। आरो ओनसोलाव जोङो मोजां थासारि लाबोनांगौबा जोङो समाजखौ फोसाबनांगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै समाजनि सायावनो खामानि मावग्राखाय समाजनि बिथिंखौ जौगाजानो लुगैयो। समाजा जौगाबासो दिनै फरायनाय बिथिङाव जौगागोन, फारफ्रोमबो गेलेनाय बिथिं, आबादारिफ्रा आबाद मावनांगोन आरो खेला गेलेग्राफ्रा खेला गेलेनांगोन, लेखा फरायग्राफ्रा लेखा फरायनांगोन। अब्लासो जोङो जे बड'फाया जे सिमां नुदों जे बर'खौ गेरेमसा हारि दानाय बुहुमाव, बेखौ जोङो जाफुंहैनो हागोन होननानै जों सानो। आलासि हिसाबै सोर बाहागो लाफैया? आलासि हिसाबै जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि मानगोनां आफादगिरि आरो बिथांनि माखासे बिबानगिरिफोर लोगो लाफैदों आरो जोंनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सार आरो लोगो गायनायथारि सारमोन बाहागो लाफैदों आरो जोंनि दख'रानिनो हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि आरो ब्रैथि दख'रा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोनबो बाहागो लाफैदों आरो गुबुन गुबुन समाज आफादनिबो बाहागो लाफैदों। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा मेसेज हरगोन? आं ओनसोलनि रायजो राजाफोरखौनो मेसेज हरो जे जोङो फैबाय थानाय समाव जोङो खौसेयै जोङो दिनै जोंनि ओनसोलखौ जोङो नायनांगोन। दिनै जोङो जोंनि ओनसोलखौ जोंनि दैदेननांगौआ दिनै सोरबा सासेनि दारै जानाय नङा। जोङो साफ्रोमबो जोङो मोजाङै मोजां दैदेननांगौबा जोंनि गाव गावनि न'खरखौ जोङो थिग खालामनानै जोंनि ओनसोलखौ जोङो गोग्गो समाज लाखिनांगौखौ आङो साफ्रोमबो दायथ' दं होननानै आङो सानो। नोंथांमोना नैबे हाबाफारिखौ बोसोरै खुंबाय थायो नामा? जोङो देग्लाय बाथि खेब जाबाय जोङो खुंगासिनो दङ। जोङो इयुनावबो जों खुंलांबाय थागोन। मानोना जोङो फिसा फिसा थिलेब लेब दख'राबाबो जोङो दिनै बे फोरबोखौ खुंनायनि गेजेरजों जोङो दिनै रायजो राजाफोरनिबो मोजां अनसायनाय मोनदों आरो इयुनावबो जों खुंलांबाय थागोन।